हाय लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै ओंखाम जानो नेगासिनो आरोना आङो स्कुलाव फिसाजो दोनहैदोंमोन 9थासोआवनो दोनहैदोंमोन। ओमफ्राय दा 10ता बारलायलांबाय आरोना जि गोबाव नेबाय मेदामफोरानो फैयाखिसै आरोना ओमफ्राय बेखौ नेनानै लाबोनानै आंहा ओंखाम जानायानो गोबावसो जालायलांबाय आरोना। ओमफ्राय दा थास' बिबारखौ संगासिनो आरोना होफैफिनबाय दहयो ओंख्रियानो मोनस्लाबलाङाखैमोन आंना दोनथ'लांदो आङो फिसाजोखौ आथुर दोनहैनांगौ होननानै गालांदों। ओमफ्राय नै दा संगासिनो आरो दासो गेसाव जाननानै होफैफिनदों आं र' दै देखायनि नोंथांमोननो माबायदि नै दासो गेसाव जाननानै होबाय दा संबाय दं नै दासो गोदौहांदो आरोना नै दैया एसे ल'खासै खिनिया रानबानो जाखासिगोन आरो नै गोदौहांहां दासो जादों आरो दासो थिखोना होफैदों नालाय आङो बेखिनि दै थानायखौनो गारनानै थांनांबाय आथुरनो। ओमफ्राय नै दा गोदौनो होनोसै आरो आङो दसे नै आंहानि थास' बिबार ओंख्रिया मोनबाय लोगोफोर जि टेस्टि मोनबाय आरो नै जि साइसनि ना होदों आरोना आङो नाजों बानलु मस्ला मस्लि जि आराम मोनबाय आरो दा जानोसै नै रेडि जाबाय जि गोथाव जानोसै ओंखामखौ थोरसिसे लाखाबाय आं लोगोफोर नै एकदमबारे मोनजानाय नङा बायदि सानखागोन ना माखाखौ थोरसिसे लाखाबाय आरो ओमफ्राय दा हारसिंसो रावबो गैला गासिबो जाखांजोब्बाय नालाय आंहा लादा जाबाय नालाय ओमफ्राय दा जानोसै नै जाबाय जि गोथाव लोगोफोर बरिया टेस्टि आरोना बिराद गोथाव जाखादों दिनैना नाजों माजों एकदमबारे जि गोथावखौनो बुंस'नो हायि बायदिसो लोगोफोर जि ओरैबायदि गोथाव जादों। ओमफ्राय गुदुंथार आरोना दासो खांग्रोमोना ओंख्रियालाय बोरै थान्दा जागोन दे ओमफ्राय जि गुदुंखौनो जि हफ्ला हफ्लि जाबाय ओमफ्राय नांथा जाबायबो आरो जि आथुरि जाबायना ओंखाम उखैनानै जानायनि खोथा आरो बेसेबा गोथाव एकदमबारे गोथावानो बुंस'नो हालाय लायो। ओमफ्राय नै दा जाबाय थानोसै जाबाय मस्ला मस्लि गुदुंबाबो हरनि ओंख्रि दिंखिया भाजि आरोना लोगो ओंख्रिया जेबो गैया हरनि ओंख्रिया आंनिया दिंखिया जागोन ना जाया बबेयावबा मिगि मोनजागोन दिंखिया भाजि। ओमफ्राय नै आं दहायनिया थास' बिबारा जाजोबनो हायाखैमोन नै बानलु होफिननानै एवफिनबाय आङो जाबाय बाथोन बेवदोंमोन नै बाथोन देनो नागिरदों एसे नरसिं बिलाइयाबो थाफासिगोन नङा लोमजायाना बेखिनि एसेखौ दोननोसै आरो बेखिनिखौ बाथोन बानलु मा होदो इयाव बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय रागा जोंखादो नै देनो होननानै जिराबा आरो आंखौल' थिनबाय थायो होनबाय थादो संख्रि हरनोसै होखायाखै समान सिदा जाबाय दा इमा दिंखिया ना बाथोन मेगि बानलु बाथोन आलु आंखौबो जाग्राया आंना थास' बिबार इना मेगि मोनब्रै मोनबा ओंखाम जानानै इदि गरम मोनबायनो आरो बै फांखा लागासिनो फांखाया गिदिंगासिनो नै फांखानि बार लागासिनो मालाय मोनब्रै मोनबा ओंखाम जानानै आंहाथ' थास' बिबारजों जि गोथाव जाबाय उदैयानो दोन जालायनाय गेन्द्रादा गेन्द्रा जालायनाय जाबाय ओमफ्राय उन्दुनो ओंखारबायनो गन्थंखौनो नुहुरलायै नै स' लेथ्रानो